नैबे जोंनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्ट इउपिपिएल अफिसावहाय बिनि रंजानायनि ओंथिया बेनो जे दिनै मोनसे गोजोनथाव बाथ्रा जोंनि गेजेराव सफैदों जे बिथां पार्टिनि प्रेसिडेन्ट प्रमद बर' बिथाङा दिनै एमपि हिसाबै सायख'जाबाय आरो बिथांजों खुनु कन्टेस्ट गैया बेनिखाय बिथांखौ डाइरेक्ट बिथाङा माने सेलेक्टेड जाबाय होननानै बुङोब्लाबो भुल गैया माथ्र रिजाल्टआ फर्मेलि डिक्लेरेसन जागोन जेब्लानाखि रिजाल्टआ डिक्लेयार जायो नाथाय बिथाङा अलरेडि दिनै सेलेक्टेड जाखाबाय बेनिखायनो दिनै जों रंजानाय मोन्दों आरो बिथांनि बे सेलेक्सन जानायनि गेजेरजों जों जोंनि पार्टियाव मोनसे आरो गोदान मोनसे हां मोननाय बोलो जोंनि पार्टियाव फैफिनदों गोबां पार्टिनि अपोजिसन मानसिफ्रा बुंदोंमोन जे इउपिपिएलआ थैबाय नाथाय दिनैथ' इउपिपिएलआ थैयाखै थांखांनायनि आरो गोजौआवसो थांबावबाय जे मानसिफ्रा सानदोंमोन बे इउपिपिएल पार्टिया जोब्बाय एसेयावनो नाथाय जोबाखै इउपिपिएल पार्टिया दिनै प्रमद बर'आ आखौ साथाम जोंनि प्रमद बर'जों जों साथाम एमपि मोननो हाबाय दा साथाम एमपि गोनां बे पार्टिया कुनुदिन थैया आरो बांसिन रायजोनि मोजांनि थाखाय खामानि मावनो हागोन बे थारैनो मोनसे गोहोम खोख्लैगोन कारन मानसिफ्रा फोथायगोन दिनै थारैनो माथो इउपिपिएलआ मोजां खामानि मावनायखायसो बेबायदि एमपि होजादों दिनै एनडिएआव मोनसे स्ट्रं पार्टिसिप एनडिएनि मोनसे स्ट्रं अंग बिपिएफ हिसाबै दङ बिथांमोना बिजेपिजों एलायन्स दङ बिथांमोना एखेलगे सरकार जादों नाथाय बिथांमोननो होआखिसै दिनै एमपिखौ नाथाय इउपिपिएलनोसो होबाय जोंहाथ' सरकारबो गैया बर्थमान दा बेनो मोनसे फोथायनाय जे सरकारा आसलते दिनैसिम प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएलनि सायाव गोबां फोथायनाय दङ आरो बे सरकारनि गेजेरजोंसो बे ओनसोलाव सान्थिया फैदोंमोन बेखौ मिथिनायखायनो बेखौ नाजावनायखायनो दिनै भारत सरकार थामहिनबा आसाम सरकारा जोंनि प्रमद बर' बिथांखौ आखौबार एमपि खालामदों आरो बेनिखायनो रायजोफ्रा फोथायनाय दङ जे थारैनो बे पार्टिया आरो गोख्रोंसिन जागोन फैबाय थानाय समावहाय आरो बे पार्टिजों थाब्लासो बे ओनसोलाव जौगाथाया फैगोन बे बाथ्राया सानखांगोन आरो निश्चय थारैनो बे एमएलएआवहाय बांसिन मानसिफ्रा जोंनि बे पार्टि हान्जानो हरदों बे जाबाय जोंनि आसामनि रायजो सभायाव मोनथाम एमपि पस्ट खालि जादों आरो बेवहाय मोनसे जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि बारग' सिएम प्रमद बर' सारा नमिनेसन फाइलिं खालामदों आरो बिथांनि बे नमिनेसन फाइलिंआव एगेन्स्ट रावबो गैया बेनिखायनो आनअफिसियेलि दिनै बिथाङा डिक्लेयार खालामनोल' बाखि जाना दं बिथाङा देरहाखाबाय आरो बेनिखायनो जों दिनै बिजय उत्सव फाथिदों आरो बे बिजय उत्सवनि फाथिनायजों जोङो आं बर' सासे फिसा जानानै बर'नि जानानै बिराद गिदिर मोनसे बर'नि जारिमिन सोरजिनो थांबाय प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल हान्जाया दा फिसा मोनसे बर' हारिनिफ्राय साथाम गाहाम एमपि देरहानानै दिनै दिल्ली दरबाराव दंहैयो बेसोरसो हरनो हानायनि थाखाय बे बर'नि मोनसे गोदान मोनसे जारिमिन आरो आं सानदों आं फोथायदों बे रेकर्डखौ ब्रेक खालामनो थाखाय आरो गुबुन पलिटिकेल पार्टि जोंनि बिटिसि ओनसोलाव जोनोम जानो हानाय नंला प्रमदखौ बारनो हानाय सोरबा राजनितिक हान्जा बेयाव आरो जोनोम जानाय नंला बेयो बर' जातिनि थाखाय बिराद मोनसे गोग्गाथाव आरो बाख्नायथाव दिनै प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल हान्जाया दिल्ली बायदि माबायाव राजधानियाव साथाम एमपि हरनो हानाया खुनु राजनितिक दलावनो बिनि बिदिन्थि गैया आरो बेनिखायनो जों साबायखर होदों प्रमद बर'खौ दिनै जोंनि बे इउपिपिएल हान्जाखौ लानानै बे जोंनि फिसा ओनसोलनिफ्राय बिटिआर ओनसोलनिफ्राय साथाम गाहाम एमपि दैथायहरनो हानाय पलिटिकेल पार्टि आरो बे पार्टिया दिनैनि दिनाव जों बुंनांगोन बिनिख्रुइ देरसिन आरो पलिटिकेल पार्टि जोंनि ओनसोलाव गैला कारन आसामाव 7टाल' रायजो सभानि सिट दङ बेयावनो इउपिपिएलआनो सानै फिसा मोनसे आन्चलिक दल आरो सासे लक सभायाव एमपि दं बे हिसाबै बिराद गिदिर गोग्गाथाव मोनसे पार्टि बियो दिनै जानो हाबाय आरो बिथाङा रायजो सभायाव थांनानै मन्त्रि मोनहैनायनि आसा दङ नामा जों खोब आसा खालामदों भारत सरकार आसाम सरकारा बिथांखौ मन्त्रि बिबान होनानै निस्सय जोंनि ओनसोलनि जोंनि हारिनि जोंनि बे नर्थ इस्ट आसाम माने इन्डियानि मोजां खामानि मावनो थाखाय खाबु होगोन आरो बिथांबायदि बेक्तिखौ जुदि मन्त्रि बिबान होयोबा निस्सय मोजां जागोन आरो जों फोथायजों प्रमद बर'नि जिखिनि मोनसे राजनितिक गोहोम बे गोहोमा निस्सय दिल्लीयाव दङ आरो दिल्लीयाबो बेखिनि बेबस्थाखौ खालामगोन कारन बिथांनि बेबायदि आसाखौ खालामनानैनो दिनैनि बे रायजो सभानि एमपि हिसाबै बिथांखौ सायख'दों होननानै जों फोथायदों।